गिबि गिबियावनो खुंगा 35थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि जानानै गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय। दिनै जिहेतु जोंनि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि 35थि बिदाय फोरबो बे हाबाफारिया जागायबाय। जिहेतु फुंनिफ्रायनो जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जायगा फोसाबनाय थिग बेबायदिनो बेनि उनाव जोङो जोंनि गाहाय थांखि बेखेवनाय हाबाफारि बेखौबो जों जाफुंसार जानायखौ नुनो मोनबाय। बेनि उनाव जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि गासै जोंनि गुबुन गुबुन माहारि आफादनि फिरफिला बिलिरनाय हाबाफारि बेबो जानानै थांबाय। दा थारैनो जोङो हाबाफारि बायदियै मोननैसो बेखेवनाय आयदा दंबावो बुलुर बादायनाय आरो मोनाबिलि जानाय लोगो लोगो जोंनि सायनासालिनि मेन पेन्डेल बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेबो जागोन। खिन्थु बेनि आवगायबो जोंहा दिनैनि बादायनाय बायदि जोंना बुलुर बादायनाय हाबाफारि दङ। थिग बिदिनो हौवा आरो हिन्जावफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बेबो जागोन।